हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। दा आं नै एनथाब देदों। आंजों बिराद थाब गेब्लेयो, बेखौनो आंखौ आइया देहोदों आंखौ। खेबदो दे। आखिजों देनो रोङा आङो। एनथाबखौ माबोरै देयो नायदो नोंथांमोन। सोरबा रोङाबो जानो हानाय ना। दा सालिबाय आरोना नै, ओमफ्राय माखासे देगासिनोबाव। सालिबाय एनथाबखौ। एनथाब बानायनो थाखाय मिहि मिहि नांगौ, बे रग'बाथाय एनथाब जाया आरोना। खामख'यो ओरै बारस'नो दाख्लै खारबाय। नै दा बेखौ सालिखांबाय आरोना, सालिखांनानै दोनबाय। ओमफ्रायो बेलेग दंबावो, देबावनांगौ आरोबाव। नै आं सालिदों, सालिनो रोङा आं। नै लोगोफोर, दा आइया एनथाब देगासिनो आरोना। जा गोथाव नुखाबाय नै एनथाबखौ। स' लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं। बिदिबा दोनथ'नोसै भिडिअखौ, बाय बाय।